खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे राजखान्थियारि रादाबजों आं रमेन बर'। सोरखारि गोहोखौ लानानै हिमन्त बिश्व शर्मा रनजित दास बाहिनीया सालायनाय बिसायख'थियारि फोसावदिंनायनि उनावबो बांसिन मासि सानखो मोननायनिफ्राय गोजानाव। गोब्राब दावहायाव हाग्रामानि हायना मुहिनि। बिटिसिआव दिनदांनाय परिषद। गं 7 मासिजों हारसिं बयनिख्रुइबो बांसिन सानखो गेदेर हानजा बिपिएफ। बिटिसि गोरोबथानि गेजेरजों राजखान्थियारि दावखोथायनि थांखिजों नाजानानैबो गं 12 मासियावनो सीमा फांथे प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिटिसि दखलनि हुंखार होनाय बिजेपिआ मोनबाय गं 9 मासिल'। गंसे मासिहै कंग्रेस जिएसपि। गोबां जल्पना कल्पना जोबनायनि उनाव बिटिएडिआव नुनो मोनबाय दिनदांनाय सदन। मैया 12 डिसेम्बर खालाराव फोसावजानाय परिषदारि बिसायख'थिनि फिथायाव मोनसेबो राजखान्थि हान्जायानो मोननो हायासै बांसिन मासि सानखो। अदेबानि इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय गोबां बादि नांनाय मोगा-मोगि जानो गोनां जासेयावबो गेदेर दोलो महरै सिनायथि होबाय हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफआ। बे नोजोर बिथिङाव बबे दोलोआ सोरजों बिसुखैजों परिषद दाफुंगोन बेयो नोजोर बिन्दोआरियै नायनो गोनां जानानै दङ। मख'नो गोनांदि थांनाय 7 आरो 10 डिसेम्बर खालाराव भट होनाया जानाय बांसावरायजा बिटिसिनि परिषदारि बिसायख'थिनि सायाव बयनिबो नोजोरा खाजादोंमोन। खेबसेयैनो 17 बोसोर हमनानै बिटिएडिआव खुंथाय खालामनाय बिपिएफनि हेंथायै सरासनस्रायै जादोंमोन गौथुमारि हेंथानि दोहौआ। गुबुन फारसेथिं दिसपुराव बिसुखे दोलोब्लाबो बिजेपिआ बिपिएफजों बिसुखेयैनो बिजाथि फसङा लाबासिनो हारसिङैनो बिसायख'थियाव ओंखारबोनानै गोबां बादि नांनाय सोमजिखांहोदोंमोन हाग्रामा महिलारिनि सिगाङाव। एखे रोखोमैनो बिटिआर सुक्तिनि हेफाजाब हमनानै राजखान्थियारि दावखोथायनि थाखाय जोबोद नांथाब नाजानाय प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआबो बादि नांनायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, रांखान्थि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रनजित कुमार दास, हादोरारि गाहाय नेहाथारि दिलीप शइकिया, हाइ प्रफाइल दैदेनगिरिफोरा बिजेपिनि जानानै फोसावदोंमोन बिसायख'थियारि फोसावदिंनाय। हेलिकप्टार सोरखारि गोहो बाहायनानै बिजेपिनि रथि महारथिफोरा आनखि दोलोआरि बिजाथि गैयै बियाबफोरावबो बिपिएफनो भट होनो नाङा होनना रायजो राजाफोरखौ हांख्रायदोंमोन। रायजो बिजेपि आफादगिरि दासआ 13 निफ्राय 16टा मासि मोनगोन होनना दाबि खालामनायनि गोरोब लिगआरियै हिमन्त बिश्व शर्मायाबो खमैबो 15टा मासि मोनगोन होनना दाबि खालामदोंमोन। बिजेपिनि रथि महारथिफोरा बिटिएडि नाङैनो बारसोमनायनि गोरोब लिगआरियै इउपिपिएल दोलोआबो मैखोम फोसावदोंमोन। बेल' नङा, हिमन्त बिश्व शर्माखौ हाग्रामा महिलारिखौ गोबां खेब ठाट्टा खालामनायबो नुनो मोननाय जादों। गिबि खोलोबनि भट होनाय बिपिएफनि सिगाङाव साखाया पांचार जानायनि उल्थायै नैथि खोलोबनि भट होनायाव उननि साखाया पांचार जादों होनना मन्त्रि शर्माया बुंथिदोंमोन। महिलारिखौ मावजिजों रुजुनानै रांखान्थि मन्त्रि बिथाङा बुंथिदोंमोन दि मावजि पार्टिनो रावबो भट होआ। हाग्रामा महिलारिया बिपिएफनि दैदेनगिरि नङा, मावजिनि दैदेनगिरि होननानैबो ठाट्टा खालामदोंमोन हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिजेपिआ मावफुंआरियै बिपिएफखौ राजखान्थियारियै धंस खालामनो बे खेबनि बिटिसि बिसायख'थिखौ सायख'नानै लादोंमोनब्लाबो बे बिथिङाव जाफुंसार जानो हायैखौ नुनो मोनो गेरुवा हान्जाया। बेनि आन्थोरजिङारियै हेंथा गैयै बांसिन मासि सानखोजों बिटिएडिनि खुंथाय बिबानखौ दखल खालामनाय सानखान्थि खालामनाय इउपिपिएलनि साननायाबो जाफुङासै। बेनि सोलायै गोब्राब दावहायाव मोनसे रोखोमनि मुहिनिजों गं 17 मासि दखल खालामनो हायो हाग्रामा हान्जाया। गं 40 मासि गोनां बिटिसिआव हारसिं बांसिन मासि सानखोनि थाखाय गोनां जानाय 21 मासि मोननो हायाखैब्लाबो हारसिं बांसिन मासि सानखो मोननो हानाय हान्जा महरै सिनायथि जाबाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया। गुबुन फारसेथिं गं 12 मासिजोंनो सीमा बेंथे थानो गोनां जायो प्रमद बर'नि इउपिपिएलआ। एखे रोखोमैनो बिटिसि दखलनि हुमखिनाय बिजेपिआ मोननो गासै गं 9 मासिफोर। नोजोर होनो गोनाङै देग्लायनि बिटिसि बिसायख'थिया बिपिएफ, बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जायो गोब्राब बादायलायनाय। बिटिएडिनि मोनब्रैबो जिल्लाफोराव फारियै बाक्सा, क'क्राझार, चिरां आरो उदालगुरियाव राजखान्थियारि मोनथाम हान्जानि गेजेराव नुयो गोब्राब बादायलायनाय।
गोबां गं बियाफोराव जोबोद खम भटनि फारागथियाव देरहासार जायो बिजाथिफोरा। ओजोंहाय BPF BJP आरो UPPL नि गेजेराव जानाय गोब्राब बादायलायनायनि उल्थायै नोजोर होनो गोनाङै बिसायख'थियारि दावहानिफ्राय गोबां गोजानाव थायो कंग्रेस AIUDF आरो गण सुरक्षा पार्टिया। कंग्रेस आरो AIUDF आ बिस'खेयारियै BTAD नि मोन 19 परिषदारि बियाफोराव बिजाथि फसंदोंमोनब्लाबो मोननै दोलोआ लुंलायारियै देरहानो हायासै। खालिबोल' श्रीरामपुर बियाबाव देरहासार जायो कंग्रेसनि बिजाथिया। बेबायदिनो क'क्राझारनि सांसद नबकुमार सरनियाजों दैदेनजानाय गण सुरक्षा पार्टिया खालिबोल' दिहिरा बियाबाव देरहानो हायो। खेबसेनो खेबनै क'क्राझारनि सांसद महरै बिसायख'जानाय सरनियानि राजखान्थियारि इयुनसिमबो दिनैनि फिथाइया हेंथा लाबोदों होननानै बांसावदों। ओरैहाय मोन्नैबो बियाबाव देरहासार प्रमद बर'आ। बड'लेण्ड खौरां बरमाद दिसेम्बर 13। BTAD आव 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय हाग्रामा महिलारि बे भारतनि परिषदारि बिसायख'थियाव मोनसे बियाबाव जेननो नांनाय समावनो गिबि खेबनि थाखाय बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनानै मोन्नैबो बियाबावबो देरहासार जानो हायो UPPL नि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाक्सा जिल्लानि गयबारि आरो कक्लाबारि बियाबनिफ्राय बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंदोंमोन। बेनिनो गयबारि बियाबाव बिथाङा मोन 20,773 भट मोननानै देरहासार जानो हायो। बियाबाव 14,984 भट मोननानै जेननो नाङो BJP नि हेमन्त कुमार राभाया। बे बियाबावनो BPF नि बिजाथि महरै गसंनाय बारग' बिधायक सन्दि बसुमतारिया लुंलायारियै जेननो गोनां जायो। ओजोंहाय कक्लाबारि बियाबावबो देरहानायनि फिथाइ मोननो प्रमद बर' बिथाङा। बियाबाव बिथाङा मोन 23,506 भट मोननायनि उल्था फारसेयै गण सुरक्षा पार्टिनि मृदुल दासआ मोननो हायो 19,772 भट। गोसो होनो गोनां खोथाया बेनोदि खेबबायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिबान सामलायबोनाय बर' बिथाङा बावैसो एबसुनिफ्राय मासि नागारनानै UPPL आव हाबफैयो। बे समाव हानजानि आफादगिरि महरै दङमोन रायजो सभानि बारग' सांसद उर्खाव गोरा ब्रह्म। उनावहाय आफादगिरिनि मासि सामलायनानै हानजानि दावखोथायनि खारथाय मोननो हायो। बिथांनि दैदेननायावनो UPPL आ BTC बिसायख'थियाव बिजाथि फसंनानै देरहासारनायनि फिथाइ मोननो हायो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम फैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबाय आरो उननि रादाबाव राजखान्थियारि रादाबजों नोंथांमोनखौ लोगो मोनगोननायनि मिजिंजों दिनै एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।